खुलुमबाय मिस्टार समल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै दुर्गा फुजानि आङो बोर साबसिनो थांनायदो बा लानो थांनायदो थ' नोंथांमोनखौबो आंनि बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोननिसिमबो आं माने आरज गाबगोन जे जोङो बे मानसि माहारि हिसाबै जों बोरै थांना थानांगौ बिनिबो आं एसे आलदायै माने दुर्गा मानाव बोर बिगोन आङो। स' लोगोफोर जों सफैबाय नै गेटआव हाबनो एन्ट्रि गैया। तामुलपुर आन्चलिक दुर्गा कमिटि जों एसे मोजाङै दर्शन गाइस आं सफैबाय जायगासिम दा नै ओंखारनोसै आथिंफोर एसे दै सारस्रिला बायनोसै दुगैनायाथ' मोजां दुगैना फैखादों आं माने जायाखै एसे लगनायनि फैखादो माने ओंखाम जायाखै आरो ना दिनै मिरामिसैनो फैबाय। स' नोंथांमोना आंनि बे खुलुमनायनि गेजेरजोंनो नोंथांमोननोबो बोर सारस्रिलांनो सानदों आंबो माने नोंथांमोननि जानानैनो स' गाइस सफैबाय जों जेसांखिनि मन्दिराव थांनो हायो बेसेलासि थांनो नाजागोन। थांगासिनो आथिं सुइन ना धुप लानाङा होमबा फैदो र' आंबो एसे बोर बिसाबनि जाथ'वाखै दासो फैखादों। शान्ति एसे गोथार जाबाय आं। स' गाइस आं हाबफैबाय सेल्फआवसो लाबाय आङो नोंथांमोना भिउखौ नाय मिस्टर समल तामुलपुर मोनसे आरो मन्दिराव खुलुमहैनि আমি স্বর্ণাঙ্কক গগৈডাঙরিয়া আর দেখা যাক আমার পূজা পরিচালনা সমিতির তরফৰ পৰা সভাপতি মহোদয় এখন ফুলাম গামোচাৰে আদৰণি জনাব। Baik,
কি পূজাটো এবাৰ হিটলাৰ হোৱা নাই নেকি? হা?